दिनै बे भिडिअनि गेजेरजों गुसुङैब्लाबो भाइराल जानायनि सायाव सावरायगोन। लोगोसे राजनितिकनि फंनै फंथामसो खोथा इम्परटेन्ट खोथा सावरायगोन। बड'लेण्ड आन्दलन खालामैनो सोरबा सोरबा गोबां दैदेनगिरि जाफैबाय। नाथाय बैसोर दैदेनगिरिफोरा दिनैनि समाव बड'लेण्ड आलादा रायजोनि मुंखौनो लाया। एक्स एनडिपि बिथांमोना दिनैनि बे बिटिआर गभर्नमेन्टजों मानो गोजोननाय गैया। दिनैनि भिडिअ बेफोर गासिखौबो लानानै भिडिअ क्लिप्स होयै सावरायलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। फेलार जादों माने बेथ' एकदम 100% फेलार। मानो होनोबा खाबु फलानफ्रा दैदेनगिरि जादों जे बेनिखायनो फेलार गावसिनि हाबिलासखौल' सुफुंनो लुबैयो। अब्ला गभर्नमेन्टनि जानानै दिनैहाय स्टेटआव मा बिनानै लानो हानो, सेन्ट्रेलाव मा बिनानै लाबोनो बिसोरलाय? गावसोर जेबायदि बिटिसिनि जे पेकेज, बे पेकेजखौ गावसोर राननो मोनबाय। बे राननाय पारसेन्ट हिसाबै गावस्रा गोजोनबाय, गावस्रा सेटिसफाइड जाबाय। मा होनो बेखौ फिस जाबाय होननानै बुंबाय थादों। बे गावसिनि पार्सनेल फेमिलिया फिस जादों, खिन्थु रावबो बाहाय सेटिसफाइड नङा, रावबो बाहाय सान्थि जायाखै। दा बेनि थाखायनो जों बिटिआर गभर्नमेन्टखौहाय दिनै नाङा होननानै बिपिएफ दोलोखौनो जों सापर्ट खालामो। So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोनबो मोजां दं। स' भाइराल भिडिअखौ सावरायनायनि सिगां आङो जोबनाय फारसे सावरायगोन। नैबे राजनितिकनि बाथ्रा बेखौ एसे सावरायनांगौ जायो। दिनै जाय आदा खान्दा एक्स एनडिपि बिथाङा माखासे खोथा बुंदों। नैबे बर्तमान सोलिनाय बिटिआर सरकारजों दे आर नट सेटिसफाइड उइथ प्रेजेन्ट गभर्नमेन्ट, डेट मिन्स बिटिआर गभर्नमेन्ट। दा बिथांमोना मानि थाखाय गोजोना? एक्स एनडिपि बिथांमोना गोसोआव माबा मोनसे दुखु मोननाय दं, जायनि जाहोनाव एक्स एनडिपि आदामोनखौ फ्रायखौनो बिथांमोननि खुंथाइजों, बिटिआर खुंथाइजों गोजोननाय मोनैनि बिपिएफआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। आरो दिनै बे खोथाखौ लानानैनो खान्दा बिथां एक्स एनडिपि सासे गोख्रों मावथि एनडिपिनि बिथाङा मा बुंदों बेखौ आङो जोबनायाव होगोन। स' बाथ्राया साननो गोनां बाथ्रा। दिनै बिथाङा मोना एनडिपिजों लोगो नांनानै जाबादि बिटिआर एग्रिमेन्ट खालामदों, बेवहाय थारैनो एनडिपिखौ अभारटेक खालामनाय बायदि जादों नामा? बे खोथाया दिनै फिन प्रश्न सिखारफिनदों। आरो बेनि फिननायखौ रायजो राजाफ्रानो होदो। आं नेनानै थाबाय कमेन्ट्सखौ। लोगोसे दिनैनि समाव गोबां दैदेनगिरिफ्रा फ्रायानो बड'लेण्ड आन्दलन खालामै मुंदांखा जाबोनाय, फेमास जाबोनाय। बड'लेण्ड सोदोबखौ लानानैनो दिनै गोबां दैदेनगिरिया दिनैनि समाव सरकार सालायगासिनो बा दैदेनगिरि जाबोदों। बर'नि गोबां दैदेनगिरियानो बड'लेण्ड आलादा रायजो सोदोबजोंनो आलादा रायजो दाबियै मिटिं खालामै लिडार जाबोदों। नाथाय साननो गोनां बाथ्रा, जोंनि बिडम्बनाया बेनो जे दिनैनि समाव जायफोर बिथांमोना फ्रायानो बड'लेण्ड नाम लायै बड'लेण्ड आलादा रायजो दाबिनायनि जे मिटिं खालामै फैनाय गोख्रों थैयाव रायजोफोरखौ सोनानै होग्रा दैदेनगिरिफ्रानो दिनैनि समाव बड'लेण्ड आलादा रायजोनि मुंखौनो लाया। आरो फ्राय लायाथाय लाया, रायजोफोरनि सिगाङाव इण्डियान गभर्नमेन्टआ थफ्ला जुनानै दोनाखै, नांगौबानो हरनोसो होननानै बुङो। दा बेफोर जोंनि थाखाय खुब सिन्थाधारा खालामनो गोनां बाथ्रा। बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्ड जाथ'आ होननानै बुंदोंमोन, अब्ला बेखौ मोनसे इलेक्सननि प्रपागान्डा लिस्टआव सोनानै हाग्रामानि एगेन्स्ट पार्टि इउपिपिएलआ रायजोफोरनि सिगां दामना होदोंमोन। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो हाग्रामा महिलारिखौ सोरबा रायजो राजाफ्राबो बुंदोंमोन बड'लेण्डनि माने बिरुद्धि, मानो बड'लेण्ड जाया होननो मोननांगौ होननानै। नाथाय बिथाङा बुंदों
सानखा अखा नैबेबादि लामाजों नङा नैबेबादि लामाजोंसो जाहैगोन होननानै दिनै आलादा इंगितजों बिथांनि बुंनायखौ लांदों। नाथाय दिनैनि समाव रोखायै सोरबा सोरबा दैदेनगिरिया बुंबाय इण्डियान गभर्नमेन्टआ थफ्ला जुनानै दोनाखै गोसो जाबानो हरनो जों लानांगोन जा मोनो जोङो लानांगोन होननायफोरबादि दिनैनि समाव बिथांमोनहा बुंनो नागिरदों आरो क्राइटेरिया गैया होननानै सोरबा सोरबा बुंनो हादों। अब्ला दिनै हाग्रामा बै समाव मा बुंदोंमोन दिनैनि समाव मा बुंदोंमोन बिनि साननांगौ आरो बुजिनांगौ आरो कमेन्ट्स हरनांगौआ नोंथांमोन आंनि जिबि ब्लग फेमिलि लोगोसे रायजो राजाफोरनि सायावसै। आं नेनानै थाबाय नोंथांमोननि कमेन्ट्सखौ। स' बेनिफ्राय जोंहा नैबे भाइराल साननो गोनां बाथ्रा रायज्लायनांगौ बाथ्रा जोंनिनो हाजार हक भाइराला मानो जायो माखासे आरजाथावै हाबाफ्रा भाइराल जायोब्लासो मानसिफ्रा खुब नायगोन माखासे जे नायग्राफोर भिउसफोर बेफोरखौ आं डाइभार्ट खालामजोबनानै लाबोनो हागोन सम सम ना इउटुबनि गेजेरजोंबो माखासे माइन्ड गेमखौ गेलेनांगौ बाथ्राया। आरो दिनै भाइराला मानो जायो थुफ्लांनायाव जायो ना सोरबा मोनस'नानै जायो बे बुस्थुआ ना अट'मेटिक हारसिङैनो भाइराल गोसारो खेबनानै दोनखानाय बुस्थुआसो गोसारो मबाइलजों खेबखाबाय नोङो खेबनानै थाखानायासो मानो खेबनांगौ मा उद्देश्ययै खेबो मा उद्देश्य लानानै खेबनानै दोनो माबा मोनसे आपल'ड खालामनोसो दोनो नङा होमबा लाब गैया सोरबा सोरबा सैथोखौ असैथो होननानै सोरबा सोरबा बुंलाबायनाय बासायलाबायनाय जाम्बा जाम्बि नङा रावबो पाब्लिकफ्रा नैबे समाव नैबे जुगाव होनखायो आङो जेखौ नुदों जेखौ गोसारदों बेखौ बुं थाम्फै होफानानै जेबो लाब गैया होनखायो आङो सोरखौबा सोरखौबा जा जाबाय जोंबो रावखौबो बुङाबो नाथाय दिनै मोनसे खारनाव बुंनांगौ जानानै फैदों जोंनि गेजेराव हाजार हक जों नों आं बिदा फंबाय एखेयानो नालाय दा बेफोरबायदि दाजाथोंखौ लुबैयो जोंबो खिन्थु माखासे खोथाफोरखौ रायजोफोरनि सिगाङाव नलेज नोंनाव थाखुमानानै थानाय जि नलेज रावखौबोथ' एडभाइस होनानै बुंनानै रावखौबो हायाब्लाबो माखासे नोंनाव इनसाइड सिङाव नलेज थाखुमाय बेफोरखौ एक्सचेन्ज अफ आइडियास होलायनो हायो रानलायनो हायो बेखौल'। नाथाय बेबादि सोरबा सोरबा बासायला बुसायला थाम्फै होफालाबायनानै बुंनानै लाब गैया होनखायो आं। आरो मालायनि राजनितिखौ नायदों ना सोरनिबा इउटुब चेनेल नायदों मादों बेफोरखौबो बुंनानै जेबो लाब गैया सिदा खोथाखा। जाय हक बेफोर थांबाय जोंनिनो आंगो बर' दे दाजाथों इयुनफ्राव बेबादि। दा दिनै भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।